जोंनिसिम जिखिनि रिपर्ट BPF दला गावनि केन्डिडेट दङब्लाबो बिथांमोननि भटार रायजोआ जोंनो भट होगोन। BJPआ केन्डिडेट गैया, BJP BPF एलायन्स किन्तु बिथांमोननि सापर्टार आरो भटार रायजो राजाया जोंनो भट होगोन। आरो गुबुन गुबुन कंग्रेसआनो जा APBआनो जा गुबुन गुबुन भटार रायजो राजाया जोंनो सापर्ट होगोन। कारन जातीय एजेन्डा गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि एजेन्डाया जोंनि आरो बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया। जायनि थाखाय थांनाय सानसे सिगां भैरबकुन्द आउटपस्टनि मोखाङाव UPPLनि सापर्टार गाखोनाय गंसे गारि AS12 AG 1577 बे गारिखौ अन्थाइ खुबैनानै BPF दोलोनि रेहन दैमारिनि बिथांनि जिखिनि गुन्दा बाहिनी दङ, जिखिनि बिथाङा गें फिसिनानै दोनदों आरो मोनफ्रोम जायगायाव गंथाम गंब्रै गारि गें फिसिनानै दोनदों, जाहो लोंहो दोनदों, केम्प खालामनानै थाखा फैसा होनानै दोनदों। बे मानसिफ्रा अन्थाइ खुबैनानै गारिखौ सिफायदों। जों थानायाव केस होदों, SPखौ खावलायदों आरो स्पेसियेल DGPखौ खावलायदों, DGP बिथांखौ खावलायदों आरो आसाम सरकार भारत सरकारनिसिम इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम रिटार्निं अफिसारनिसिम जों कमप्लेन हरदों जे भैरबकुन्द समष्टि उदालगुरि विधानसभा समष्टियाव जि गें आरो जि फैसा आरो जि गुन्दा फिसिनानै इलेक्शन देरहानायनि जि परिकल्पना खालामदों बे मुथे जोंनि ओनसोलनि थाखाय बे सान्थि गायसननाय ओनसोलनि थाखाय बे मालाबा मोजां खामानि नङा। 15टा BTCनि विधानसभा समष्टियाव जेबो दावराव दावसि गैया, बयबो गावबा गाव प्रसार खालामदों। 126टा आसामनि विधानसभा समष्टियाव जेबो दावराव दावसि गैया, किन्तु एकमात्र उदालगुरि विधानसभा समष्टियाव रेहन दैमारी बिथांनि गुन्दा बाहिनी बे गेंआ थाखा फैसा जाहो लोंहो रायजो राजानियाव फैसा थाखा गारहैदों, रायजो राजानि अरुनदयखौ दानना होदों। दा बुंहैदों आरो अरुनदय होगोन 2 लाख थाखाखौ बिथांमोना रावनोबो होआबासिनो गावसोर लाबाय। 25,000 प्रमद बर'आ जि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होदोंमोन 10,000 दाननानै 15,000ल' थाखा होबाय आरो दिनै बिथाङा MLA दारायनानै देरहानायनि सिमां नुदों। गासिबो क्षमताया दिनै रेहन दैमारी बिथांनि आखायावनो। 20 बोसोर MLA, 10 बोसोर मन्त्रि, MCLA देरहाबाय, डेपुटि चिफ जाबाय, टाउन कमिटिनि चेयारमेन, हस्पिटालनि चेयारमेन, कलेजनि चेयारमेन, हाई सेकेन्डारिनि चेयारमेन, डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि चेयारमेन। बिथाङा रावनोबो क्षमता, रावनोबो पजिशन, रावनोबो हगारनो गोसो गैया, गावनोनो नांजोबगौ। समस्त क्षमता अधिकार बे गावनि आखाइ कब्जायाव आरो रायजो राजाया बिबेचना खालायगोन सासे मानसिनो बेसेबां बारे बारे अधिकार होगोन, बेसेबां बारे बारे क्षमता होगोन, सासे मानसिनो बेसेबां पावार होगोन। आरो बेखायनो रायजो राजाया बुंदों एबाराव जोङो दला जि जाया मानो केन्डिडेटखौ नायनानै भट होगोन आरो केन्डिडेटनि सार्थआव भट होगोन। बे खोथाखौ बयबो बुंदों। आं बेखायनो रायजो राजाखौ बुंदों गिनायनि दरखार गैया, नार्भास जानायनि दरखार गैया। जोङो साहसनि गेजेरजों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ देरहागोन, 100% देरहागोन। आरो बिथांनि गुन्दा बाहिनी गें जायफोर फिसिनानै दङ, पुलिसा जुदि उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोनखौ जुदि हमा, जिहेतु जों केस होबाय, FIR होबाय, जुदि एरेस्ट खालाया जोङो भारत सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम हरगोन, राष्ट्रपति प्रधानमन्त्री गृह मन्त्रिनिसिम जोङो लेटार हरगोन UPPL दोलोनि जानानै, जाहाथे बेयाव गें आरो गुन्दागिरिनि पलिटिक्स सोलिया। थाखा फैसा होनानै जोंनि मानसिफोरखौ बायखांगासिनो दङ। जेराव जोंनि सापर्टार फैयो बेयाव 50,000, 1 लाख, 2 लाख, 10-20 हाजार होनानै बिथांमोना बायखांगासिनो दङ। थारमाने जेनगोनखौ मिथिनानै गिदों। बयबो बुंदोंमोन बिथांखौ MLA गेलेनाङा, नोंथाङा डेपुटि चिफखौनो मोजाङै मावदो। जिहेतु MLA जेनखाबाय 2021आव, रायजोआ रिजेक्ट खालामबाय, रायजोआ बिथांखौ माने जोगारबाय, किन्तु बिथांनो क्षमता नांगौ, पावार नांगौ, जायनि थाखाय बिथाङा फिन MLA दारायनानै बे गुन्दागिरिनि पलिटिक्स, दादागिरिनि पलिटिक्स आरो गें पलिटिक्स, फैसा थाखा राननायनि पलिटिक्सखौ दिनै बिथाङा अपेन केम्पेन खालायाबासिनो मानसिफोरखौ बाहायनानै बेबायदि मोनसे परिबेस खालामदों। बे परिबेसखौ रावबो बेयाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि रावबो मोजां मोना आरो जेसेबां दादागिरि गुन्दागिरि खालायगोन रायजो राजाफ्रा बेनो भट होनाय नङा। खिन्थु आं बुंबाय बिथाङा MLA देरहायोबा बेयाव दादागिरि
क्षमतागिरि आरो परियाल केन्द्रिक राजनिति सोलिगोन आरो फिसालाखौ पलिटिक्सआव लाबोनायनि प्लेनिं दङ होननानै BPF दोलोनि ओंखाम संग्रा न'निफ्रायनो आंनो खिथादों थारमाने आरो बे सिंनि खबर आरो बिथांमोनाबो बे खोथाखौ लानानै गोजोननाय गैया आं दिनै रायजो राजाखौ खावलायबाय फिन नोंथांमोना गावनि फिसा गावनि फंबाय गावनि गथ' बायदियै खेबसे आशीर्बाद हो मदद हो 9 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो भट होनानै जाहाथे नोंथांमोननि बिजाथिखौ देरहाहोगोन आरो बेखिनि खोथाखौनो आं दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायबाय।